खुलुमबाय बड'लेण्ड खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम फैदो दानिया मिथिनो लानि दिनैनि गोदान खौरांफोरखौ। BSS अर्थात बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीनिसिम गांसे लाइजामनि गेजेरजों सांग्रांथि हरनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना नाब्ला हान्जानि जानानै गोबां बाथ्रानि गेजेरजों सांग्रांथि हरनायखौ नुनो मोननाय जादों। लाइजामाव मख'नाय बादिब्ला बिथां नीलकान्त गयारीया बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरा गोबां गोरोन्थि मावनायनि थाखायनो हारिनि थुनलाइया दावगायाखै होनना माखासे सिनाय मोनै नाब्ला हान्जानि जानानै सांग्रांथि हरदों। बेजों लोगोसे नोंथाङा एबसु प्रमद बर' उरखावगोरा कमलाकान्तनि एजेन्ट होननायखौबो नुनो मोननाय जादों। बेनिनि अनगायैबो BSSनि आफादगिरि नेहाथारिया रां जासुला होनना बुंहरो लाइजामनि गेजेरजों। बेबायदिनो गोबां लाइजामनि गेजेरजों सोंखारिनाय बाथ्राफोरखौ फोरमायहरनायखौ नुनो मोननाय जादों। बाथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनियाव बाहागो लानानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ जोबोर गोजोननाय मोन्दों होनना फोरमायो। बर' सावथुन मुलुगा आथिखालाव जोबोर जौगाबाय होनना बिथाङा बुङो आरो जाय बिथांमोना बेयाव नांथाबना दङ बिथांमोनखौ साबायखर बावदों। बिथाङा बुंबावोदि बड' फिल्मनि गेजेरजों हारिनि सिनायथिखौ नुजाहोनो सिनायथि होनो थांखि लादों। बेनि थाखायनो एबार फैगोन 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि प्रग्रामखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय दिल्लीयाव 1 कौटि बाजेट लानानै खुंगोन होनना दैदेनगिरिफोरनो प्रप'ज होयो। उत्तर प्रदेशनि कौसुम्बीआव पाटाका फेक्टरियाव हरखाबै बेरफ्रुनायजों अर खामनायनि खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हरखाबै बेरफ्रुनानै अर खामनायजों 4 सुबुंनि जिउ खहा जादों आरो माखासे सुबुङा गोबारै जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा लैथोनि सिङाव थांनानै फुजा खालामहैदों। आरब लैथो सिङाव हाबनानै श्री कृष्णनि फुजा खालामहैदों भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। द्वारका नोगोरा श्री कृष्णनि बानायनाय नोगोर। बे नोगोरा श्री कृष्णनि थैनायनि उनाव लैथो सिङाव गोदोलांदोंमोन। बेनि थाखायनो दा नरेन्द्र मदि बिथाङा द्वारका नोगोराव अर्थात लैथो सिङाव हाबनानै श्री कृष्णनि फुजा खालामहैनायखौ नुनो मोननाय जादों। फेमास जानोब्ला भाइराल जा। फैला बिथांनिफ्राय मिथिना लानि आर्टिस्ट एबा महरगिरिफोरखौ बिथाङा मा सांग्रांथि होदों आरो बिथाङा मा फोरमायदों। एक्चुअली गोरोन्थि सानस्रि। जुदि सोरबा भाइरेल जानायखौ रायजोफ्रासो भाइरेल जानाय आर्टिस्टखौसो रायजोफ्रा बांसिन अनसायो होननाय बे मोनसे माबायानो माने मोनसे गोरोन्थि माबाखा आरोखि। बेबायदि नङा मालाब्लाबो। अदेबानि माखासे सुबुंफोर थानो हागौ जायफ्रा लाजिया फांजिया फकासाव फैनानै बेफोरबायदि आर्टिस्टफोरखौ माने सापर्ट होफैदों बा ससियेल मिडियानि गेजेरजों कमेन्ट होफैदों। दा जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय सावथुन अनसायगिरि बा महरगिरि अनसायगिरिफोरनि माने लाख लाख दङ। दा बे लाख लाख महरगिरि अनसायगिरिफोरनि गेजेरावहाय सोरबा साथाम साब्रैया बैफोरबायदि जायफ्रा माने गाज्रि सावगारि गाज्रि भिडिअ भाइरेल जाबाय बिसोरखौ सापर्ट होनायनि ओंथियानो बे नङा जे रायजो राजाफ्रा बेबायदिखौसो बांसिन एक्सेप्ट खालामो एबा सापर्ट होयो होननानै। बे कमप्लिटलि मोनसे रं कनसेप्ट गोरोन्थि सानस्रि। आरो बेबायदिखौ जोङो माने जाहा मोनसे अर्गेनाइजेसन दं हिसाबै डिसिप्लिननि गेजेरजों मालाबा समाव जोङो डिसिप्लिनारि एक्सनबो लानो हागौ आरो बेबायदि लाबोबाय थानायबो जादों। दा बेखायनो आङो जोंनि इयुन जोलै जायफोर महरगिरि गाबोननि दिनाव गावखौनो साफा राफोद महरगिरि हिसाबै गायसननो थांगासिनो दं। आं बिथांमोन महरगिरिफोरखौबो खावलायगोन दिनै जुदि सोरबाया सानदोंब्ला माने बेबायदि भाइरेल जायोब्लासो रायजो राजाफोरजों अनसायजानो हायो माने बे सानस्रिखौ माने कमप्लिटलि गारनो नांगौ। नङाब्ला इयुनाव गावजों लोगोसे गावनि केरियारखौबो फोजोबना लानाय जागोन।